আর আংসামনি তাকুকটাই বুকুকচং जों हानि हाय तिदिनि आपडेट बेलायखिनो वाना मा सिंचा अरो सकफैलायखा अरो थाय बुरजिं नगर जे आमचाइनि जे अमाहाय कोम्पानि कतरनो चिनि हास्टेनि जत जे सिक्ला रक जे जुबक तंनाय रक नेशनेल जे कम्पु जे थों तंनाय रक बाताय तंनाय रक बरकनि चेम्पियन नोंमानि बरकनि मानथाय सकताय रक न मायनि बागैनो तिनि गेरेब लायखा अरनि जे हाबा नक न तिनिनि जे हाबा नकनो जे गेरेब लायमानि बरकनि मानथाय रक सलिसन दांखा आबोनो जों तिनि बरकनि खुबतै जों खोनालायनाय स्राय स्राय खालायो द सागरादि सारनि सिनि मुं फैला होनदोगरादि हामबाय नकबर निउस नानि सिनेमं अजित देव बर्मा जों तिनि फाइलायमानि हंकांके जिपचिनि फेनेस्टेशन एवार्ड 2021 नि থেকে অমো চেংজাগি থাকা তাবুক সা পর্যন্ত চেংজাগি দङ অমনো তৈनो যে जों যোগাযোগ খালাयका मिनिस्टार रक बाय কিন্তু আবনি বিসংতি কোনো ইঞ্জা সফল ইঞ্জা আনসফল হंग কারণ हंकांके অমনো जों কাইসা সানাय টিএসএফ बाय जों तिनि आसुगै कन्सिडार खालायका कक सालायका कमिउनिकेशन नि बिसंतिनो 12 तारिख থেকে অমो स्टेट मुभमेंट नङै थाका आबनि बिसंति जों तिनि अलरेडी तालाबत रखा तालारमान बिसंति डायरेक्टर सार साका आनिरो प्रूफ दङ अलरेडी नंनो बिल सक्सेस जों वानसगो बिल सक्सेस सम्पन्न चिन अ डिमांड टेबो थानाय जे 96 टार्म नि बागै ओं हने जों अफिस बाहाबै सालायका 96 माने हंकांके जे फ्रेश जे पुला माया रक बरंनो सिगां रजांनाय सेकेंड टाइम बरक स्टेप ना हरि दङ रनानि बागै हने साखलायका अंका अमनि डेट छिमे से ताबो क्लियर फाया को 2-3 दिन बिसंग नंनानि खाखलायो इंगा जे तिनि नरकनि जे ओ चबा एमने सक्सेसफुल दांखा सक्सेसफुल तो लेंगे 100 नि जगह 50% सक्सेस ताई 50% अनसक्सेस इंगा जरा ओ बाहायके निनि बदलत तलांगै नों फादर हास्टेरागो जे थंगै दं मानि ओ बाहाय चेम्पियन सीट तिंगै जे त्रिपुरानि इंगै नरकनि अनेक जाति हायंगै सिनि जागै दं मानि लोकरकनो सिक्ला सिक्लि रकनो गोसार मुं तम तंनाय अनि कसार मं हंकांके अमनो ताबुकसिनि जे यूथ स्ट्रोक बेसिकली ड्रग्स नि अगेंस्ट थांगो ड्रग्स बाय जोंसिनि स्पोर्ट्स प्लेयर जों ड्रग्स नो ब जुंनि थायखनो जों बनो ऑब्जेक्शन खालायो स्पोर्ट नि इंगै साबो खालाय आबो तले जों साइबेया ग्राउंड और न्यूज नि चैनल लगो नुकनाय आं जेस जागाफोरनो सेसंफोरनो ड्रग्स नि अगेंस्ट के कक साव किन्तु जे जों तिनि थांसा हने जे सनामजाका स्पोर्ट ऑर्गेनाइजेशन आबो जतो इवेंट नि तंगो नेने मयथाय तंगनाय ऑल स्पोर्ट्स ओ जागा तंगो आईसीए तंगो कल्चर दङ जागाव इंके नरकनि बखाक्तै जरा ताइबो सिक्ला जुबर ताबनि कताल फानि रक न नरकनि थानिउ जयनिं रनानि हिंके ब थाइरगो मालाnya नांनाय नरकनि सेंटर ब जागा आबो थाइरग किसा नरबि अनि सेंटर हंकांके खोमलुंगो दङ जे आगिनि डिग्री कॉलेज कसाम जेनि महाराजानो जे खुद अनि बागै दानदमानि स्कूल आबो त्रिपुरा स्पोर्ट्स काउंसिल नि साइफोनो कतर हनै मानो जे हल नक ओ जागा किक बैक रक जतो 50% तंगो ताकैसे सेकेंड तंगो अनि मेन टाउन न आरसीसी बानि तंगो बॉक्सिंग हॉल हनाय बरक जॉइन साइकनार जॉइन रनानि हंकांके जुदि काउंसिल थ्रुतै मा थानाय काउंसिल थांकांके जे जेनेस्टिक नि रूम बिसकांगो गेट दङ जागाव थांगै फॉर्म नाय माननाय इंके नों बाय खरंनानि इंके निनि ककदुक नंबर रक साइकनार दिलुक रकनो अनि ककदुक नंबर हंके 8798924333 नरकनि टीम बुसुक जरा तिनि फाइका कजनर चिनि टीम जों तिनि वान नुक माने 20-30 जन सिको किन्तु चिनि जे जुबक रकटेबो फाइ दङ जों सक्सेस मान बेसिङनो फान्या नांलि हने साखलाय रेखा ओके हामबाय ओके निनि कसार मुं तम तंनाय दस सागरि नों तम ब जागाराव थों आं गायत इको क्युकेशन कराते रक थंगो ते आलका अमनो कारिबो थंगो नि आनि बुं के पिंकी देबरमा कामिं के एस्ट्राइ सासु कामिं आं गायत 2021 सिम थंमानि इनके ताक्स जरा थंगै दं ता कन्टिन्यू नि इयार बुसु तबु आनि इयार के ताबु 19 ब थाइरग थंका थंगा आं तो नेशनल कोलकाता रगो थं हायगा आसाम अम हायरग थं हायगा थंतिन रग किरि कर रग दं किरिना तो केबें मुं तो फायो गोबां मन जों तो सुगिया बरक गायसिनि मा फासं जोंनो लुन टुन नाय फन हरो जे इको मुसुं मानि बागै जों जे अमना ओइ हरोता थंनानि बागै ग अमन बिसिंसिता केबें मुं अम हाय अदेनो रजांना अदेनो रजायगा रखनि कक फाइदं गबा गाहासिन लुकरनि कसार मुं तम तंबाय आनि कसार मुं खामनो जे ता बुक्तो जों जतन नुगै दं ड्राग्स लग बाय जे गुबुलै चिन बरक गामर बा हाकसाल दिन रक हाकसालै लेखा परनि लग लग स्पोर्ट्स अमर बाय गदालै दं मानिता हामबाय जे त्रिपुरा हास्टेनि जे नेशनल जे चेम्पियन जे थंगै तंनाय रक बेलायखनो रोसामुं मुसुमुं बाय जतनो तंनानि नांगो बरकनि थानि लांमावो
अबाहायखिनो फातार हासेयाव थाङै जे चेम्पियन सिटिङै फाइनाय रकनि तिनि बरकनि सिनिमुं बोलाय अर सिनिमुं बोलाय बरकनि जे रेजाल्ट नखै फाइका बेलायखिनो बला जाकनाय तिरफ्रा हास्टेनिङै बेलायखिनो सिनि जाकनाय अबाहायनो मांपिलिक कचों मांपिलिक कासै फाइका नगर निउस मांपिलिक बेखाक्तै ओंका आं तिनि ग्राउन्ड फुट मा फाइका अर तिनि फुनुकनानि बागै तिनि सिख्ला जुबक जारा अबाहाय कम्पु नेशनेल चेम्पियन ओं तंनाय रकनि मांपिलिकनो फुनुकनानि बागै ओंका नायतंनाय रक न कमिनि बिसिंथि सोंहदि नायतंनाय रकनो जतन हामबाय खुलुमका।